ओमफ्राय जों फैनाया नैबे बिथिं थांबा न'आव मोनहैगोन दा बे लाइनजों जों आरोबाव गाखोहैबा जों आरोबाव जोंनि थाग्रा जायगायाव मोनहैगोन आरो हे लोगोफोर माबोरै दङ नोंथांमोना आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ जोंबो मोजाङैनो दङ दिनै आं बे इभिनिंनिफ्रायसो आरो दा 6:30 जाबाय 6:30निफ्रायसो भ्लगखौ स्टार्ट खालामदों आरो दिनै फुङाव एसे बे क्लिनिकाव थांबाय बे डेन्टिस्टआव आंना माने हाथाया एसे माने इरिटेसन इदि फिल खालामबाय थादोंमोन आरो बेहाय जे सिलाइ खालामदोंना हाथायाव बे माने एसे रानलांदोंना रानबाथाय ओरैबाबो गारायफ्रा एसे बोरैबा किस किस खालामबाय थायोना दा बेखौनो आं आनकम्फर्टेबल मोननानै आरो एपइन्टमेन्ट लानानै दहाय थांनानै देखायहैबाय माने मेम मोना बुंदों जेबो प्रब्लेम गैया दा बे गाराया रानदों नालाय ओंखायनो बिदि जादों बिदि होननानै एक्सरे खालामबाय नायबाय थिगानो दङ आरो लोगोफोर दिनैनिफ्रायसो आं माने मोनाबिलिनि साहा लोंनो स्टार्ट खालामदों आरो नैबे आंना साहाया जों माने मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों नोंथांमोना जोंनि नेक्स्ट भिडिअफोरखौ नायबाय थाबानो नुनो मोनसिगोन आरो जों बहा थांगोन सानथाम बन्द दङ दा ओंखायनो सानथाम न'आव थायै बर मोनबायना मा खालामनो दा हासबेन्डआ फैबा दिनै लोगोनि न'आव थांसै लोगोनि न'आव दिनै हरसे थानोसै थानानै दा हरावनो बिसोरो मा प्लेन खालामो दा नैबे दिनै फार्स्ट टाइम बिस्कुट जानोसै आरो सानबानि उनाव लोगोफोर जोङो थांनो ओंखारबाय दा बहा थांगोन बेखौ मिथिया आरो थांबाय थादों मोनसे जायगायाव दा लोगोफोरनि न'आव मोनहैबासो मिथिगोन आरो बिसोरो गाबोन दिनैथ' बिसोरनाव हर थागोन पार्टि खालामहैगोन दा गाबोन बिसोरो बहा लाङो लोगोफोर दिनैनि थाखाय जोङो माने गंसेबो अट' मोनाखिसै आरो पुरा फैया बिदि खालामबाय थादों रावबो थांनो नागिराखै सानैयाथ' आरो बेहाय जिरायनानै जि आरामनो बिसोरो पेकसो बानायबाय थादों आरो गावसोरनो लोंग्रा जि इन्जय खालामगासिनो मालाय सानसे माने खोमा बिचारा बिसोर मेंलाय लायोना सानसे माने खोमा बिदि खालायबाय खोमा माने बिदिनो सानसे माने भारा मारिबाय दा मोना बिसोरो पुरा सानै लोगो लांनानै आरो पार्टनारा पुरा पेक बानायगासिनो आरो ड्रिंक बानायगासिनो बिसोरो पुरा बिजि लामा ओरैनो ओइदिन फैदों नामा मानसि दङ भैया आप रिटर्न आओगे फेस वन मेट्रो जाओगे हाँ दा गंसे बिदि मोनबाय दा बे फैगासिनो आरो रिटार्न बे पेसेन्जारखौ दोनहैदों दोनहैनानै फैगासिनो होनदों आरो मिथिला दा थांबाबो ओरैनोथ' आवगायाव थांबाथाय आरो 50 रुपिसल' लायोमोन आरो जों फेस वन मेट्र'आव आरो जोंनि खाथियावबो मेट्र' दङ खिन्थु बे मेट्र'आ डाइरेक्ट थाङा आरो जों जेराव थांनो नागिरदों लोगोनि न'आव बेहाय थाङा आरो दा बेसेबां लायोबा मिथिया आरो पेन्डेमिकनि सिगांनि खोथाया 50 रुपिसमोन आरो थांनाया फैनायाबो 50 रुपिस दा पेन्डेमिकआ दा जागासिनो ना मिथिया आरो माबा बेसेबां लायो आरो बहा लाङा दा लांग्राफोरा लांबासो गम मोनगोन फार्स्टआव बिसोरनाव थांना लानोसै जेखि जाया एकदम आं थांनो मोनबाथ' खुसि जागोन नङाबा रागा जोंगोन एफा माने साननिफ्रायनो दिनै फुंनिफ्रायनो माइन्डखौ बानायगासिनो ना थांगोन होननानै आं गस्लाफोरखौबो जि मोजां पेक खालामदों बिसोर सानै दङ सानैयाबो थांगोन होननानै बिसोरबो अलमस्ट फाइनाल खालामदोंनो थांगोन होननानै आरो सासेयासो माने सासेखौ लोगो हमबाय थादोंमोन आरो बै आरो अफिसनि खामानियाव राजस्थान थांनांगौनो बेनिखाय राजस्थानाव थांबाय आरो बे दा बे थाङाबाबो जों प्लेन बानायनोसै थांनानै मेट्र'आ मोनफैबाय गेटआ बन्द नामा हो गेटआनो बन्द बे मेट्र'नि गेटआ बन्द दा जों थांसै आरो ओइथिंबो दङ ना माने मोननै गेट दङ ना बिथिंबो मोनसे लाइन थाङो बिथिं मोनसे लाइन थाङो बिथिं मोनसे लाइन थाङो मोनसे लाइनथिं बन्द खालामनो हादों आरो गेटखौ बेलेग टाइमनि बायदिबाथ' एकदम जि भिर जागौमोन दा बे कर'नाखायनो सब एकदम मानसिफ्रा गिबायना गाखोनो जोंबो आफ्टार 7 months दिनै फार्स्ट आरो फार्स्ट मेट्र' गाखोगोन सिंदा साननांगौ बेहाय दा लोगोफोर आंनाव कार्डआव फैसा दंना गैया नायनोसै आरो एनै दङ आंनावबो 101 टाका फाइनालि लोगोफोर बासिबाय 101 टाका दङ
थांनो हागोन आरो आं दिनै फार्स्ट फैदोंना बे कर'नानि उनाव ओंखायनो पात्ता मोनलायलायाखै माबायदि सेनिटाइज खालामो मा खालामो पात्ता मोनलायलायाखै आरो जि खालि खालि ओमफ्राय सब खालि खालि पूरा खालि खालि hand sanitizer automatically sensor based ना आखाइ होबानो गावनो गावनो फैयो आं माने बेफोरखौ माबा एक्सपार्ट नङा आरो एसे दामनि बायदिनो आरो बिनिया माने सोलोंनो हायो दामनि नङा बाट बे टेकनिकेल बुस्थुफ्रा आरो माबायदि मा खालामो एसे डाउट जायो आरो लोगोफोर नुबाय ना पुरा खालि खालि रावबो मानसियानो गैया मेट्र' स्टेशनाव पुरा खालि खालि कर'नानि थाखायनो माने ओरैबायदि खालि जाबायना मानसियानो गैया साननो 80 बिदियाव थांनो हायो सासे साननै थाम बेथिं मोनसे लाइन बेथिं मोनसे ओमफ्राय बेथिं मोनसे आरो बन्द' खालामबाय नै जों मोनफैनाय लोगो लोगो खालि खालि थांसिगोन आरो दा जों 1 सेकेन्डनि थाखाय आरो जों मोनफैयाखिसै जों अनलि बे स्टेशनाव अनलि 3 मानसि आरो दा थांनाय मेट्र' खालामनाय थांना नुदोंमोन ना खालि खालि थांदों आरो बन्द'नि अपराधै नायलाय कर'नानि इनसियर ससियेल डिस्टेन्सिं जालायलायो बेबायदि जुदि सानफ्रोमबो मेट्र'आ खालि खालि जागौमोनबा जि मोजां जागौमोन ना बा दिल्लीनि ओरैबायदि क्राउड ओरैबायदि पपुलेसन एकदम थोआ जालायलायो खिन्थु बे मेट्र'आ एसे खालि जायो आरो बे साइडथिंसो बारा भिर जाया आरो बेलेग साइडथिं ओरैबायदि भिर जायोना दा जेनेबा सब जायगायावबो नर्मेल दा कर'नानि थाखाय सब जायगायावनो एसे माने खम आरो मानसिफ्रा जोंना मेट्र'आ फैबाय ओरैनो फैगासिनो जों सबसे लास्टआव जिरायगोन दे मानसियानो गैया लोगोफोर पुरा खालि खालि लोगोफोर हाबहैनोसै आरो दा पुरा खालि खालि पुरा खालि थिंबो खालि बैनो मानसियानो गैया ससियेल डिस्टेन्सिं लाखिनानै जिरायनोसै जोङो नों बेहाय जिराय आं बेहाय जिरायनोसै गेजेराव मोननै सिट ससियेल डिस्टेन्सिंनि थाखायनो लोगोफोर जों सानैबो आरो बोराय बुरि सानैयाबो ससियेल डिस्टेन्सिं मेनटेन खालामनानै जिरायदों मेट्र' ओरैबायदि खालि थारमाने मानसियानो गैखाया पुरा मेट्र'आवनो पुरा खालि खालि आरो गासै मेट्र'आव अनलि 60 मानसि दङ दां अनलि मेट्र'आव एफा गिदिर मेट्र' खैथासो कम्पार्टमेन्ट दङ मोनसे 6टा कम्पार्टमेन्ट दङ खमसे खम मोनसे कम्पार्टमेन्टआव खैथा जिरायनो हायो खमसे खम 50 जिरायनो हायो दा बेहाय जोंनि कम्पार्टमेन्टआव अनलि 1 2 साबाल' दङ अनलि 6 जन दङ साबा only 5 people are sitting in this compartment ji aram agadi rong beran hayo but efa idibaबो मोजां नाङा लोगो बिदिसो एसे मानसि थाबा ना बयनिबो मुभमेन्टफोरखौ नायनो हायोना थांनाया लामायाथ' एफा गोजान जायोना मेट्र'आव जेखि जाया खायफा गोजान जायो गोजान डिस्टेन्स थाङो अब्ला मानसिफोरनि मुभमेन्टफोरखौ मानसिफोरनि गाननाय गस्ला सेन्देल जुथाफोर गाननानै थायोब्ला जायोना आरो मेट्र'आबो लस जायोना मेट्र'आबो बेखौ सालायनाया जेसेबां इलेक्ट्रिसिटि थांदों बेनि खरसाया फैनाय नङाना बिसोराबो लोगोफोर जोङो ससेयावनो आरो चेन्ज खालामनांबाय माने बेहाय चेन्ज खालामनांगौ आरो आइएनएआव जेराव जोङो बे मैथा ओमफ्राय माबा माबि लांनो फैयोना मार्केट आइएनए दा बेहाय चेन्ज खालामगोन ओमफ्राय बेनिफ्राय डाइरेक्ट आरो बिथिं गंसे ओमफ्राय जों फैनाया नैबे बिथिं थांबा न'आव मोनहैगोन दा बे लाइनजों जुदि आरोबाव गाखोयोबा जों आरोबाव जोंनि थाग्रा जायगायाव मोनहैगोन आरो
ना ओमफ्राय बे मेट्र' स्टेसना ओरैबायदि गिदिर ना जि मोजां नाङो बेहाय एकदम बिनिफ्राय दा थाबाय आरो जे जेराव जों थांगोन ना बेहाय गाखोहैगोन ना पुरा गिदिर ओरैबाथ' माने बे आइएनएआवथ' ओरैबायदि भिर जायोना बेहाय मार्केट दङ ना मानसिफ्रा गरम दिनाव बे एसि पुरा सोलिबाय थायोना ओमफ्राय बे साननिफ्रायनो बारा फैयोना ओंखायनो बेहाय मानसिफ्रा जिरायनानै मालाबा आराम खालामबाय थायो आरो बे मेट्र' स्टेसना लास्ट इयारसो बानायदों गोदान बेयो ओंखायनो पुरा साफा नायलाय पुरा साफा दाथ' मानसि खम फैयोबाबो साफा होयो जि मोजाङै पुरा बिदि आरो पेइन्टिं टाइपनि वाला बिदि बिबिजों थांनो आं बिजों फैदों ससियेल डिस्टेन्सिं खालामनो बेहाय मा जाग्रा दखानफोरा बन्द नामा? सब बन्द खुलिदों दा गांसे गांनैसो नाय लोगोफोर जि गिदिर ना बे मेट्र' स्टेसना ओमफ्राय जि साफा आरो बिथिंथ' आवगायावनो बन्द'नो आवगायनिफ्रायनो बिथिं बे लामानि आवगायनिफ्रायनो बन्द' बेफोर काउन्टारफोराबो बन्द' गोजा आरो बैयाव जाग्रा दखान दङ नाथाय मानसि गैया नालाय दा बन्द' खालामबाय आरो दिनै फैनानै इन्ट्रेस्ट नाङाखै लोगोफोर मानसि गैयाना जिखिजाया मानसि थानायाव भिराव फैनाय हेबिट ना मेट्र'आव ओंखायनो माने एडजास्ट जायो बायदि मोन्दों आरो बेयाव दखान बन्द' खालामबाय नै बेबायदि फैनोबो गिलायलांगोनहाय मोननाय बायदि हराव हारसिं फैबा बोरैबा मोनगोन जागाता स'सथि लास्ट मेट्र'आव फैयो बेयावथ' गिलायलायगोन करिडराव आरो गावनो माबा माबि बुंबा दा इक' जागासिनो जों बुंनायानो आरो पुरा खालि ना पुरा एफा गिदिर आरो बेथ' माबायावसो ना हासिङावसो ना बेथ' पुरा माबायावसो ना हासिङावसो ना बेयो पुरा इक' जायो आरो सबनो जि मोजां नुदों फैनो गोदान लगायनाय बायदि मोनबाय ना सब कर'नायावनो मोजां खालामबाय सब खालि दंमोन ना जि मोजां बानायबाय गेट फर फन सोरबा जुदि लोगोफोर दिल्लीयाव फैबा आरो न'आव जायहा गोजा मबाइल दङना बेखौ लाबोनानै बेहायसो सोनानै फैसा मोनगोन आरो दाथ' बन्द' खिन्थु उनावथ' खुलिगोन ना बेफोरो नोंथांमोना सोरबा दिल्लीयाव बेरायफैबा न'आव जेसेबां गोजा मबाइल दङ लाबोनानै बेहायसो सोनानै बिदि फैसा दङना फैसाखौ मोनगोन आरो ओमफ्राय सर'जिनी मार्केटआव बाजार खालामहै 100 थाखानि जिन्स बाय टप बाय जि बायो बाय आरो बेथिं थाङो आरो माबाया आइएनए मार्केटआ बेथिं थाङो ने बेथिं थाङो जों आइएनए मार्केटआव लोगोफोर जों मोनफैबाय मोनफैनानै रेस्ट लाबाय दा लोगोफोरा पुरा बाजार खालामनानै फैदों बेनिफ्राय माबा बानायबाय কি বানাইছা অর্জুন শুকান মাছ আমার শুকান মাছ বানাই আছে না গোরান বানাইबाय थादों এই नै ना गोरानदों ओंखाम मोनजागोन आरो दिनै पुरा ओमफ्राय नों मा जागोन बबो मोनजाया अनलिफोरसल' मोनजागोन मोननै फ्रिदम नागिरबानो माबा माबि मोनखागोन आरो बिसोरबो जों बायनो फुदिना लोगोफोर नै आंना डिनार बेनो आरो आं जेबो जाया बे दालिमनि आरो जुस आं बानायना लाबाय ग्राइन्डाराव बिसोरनि फ्रिजावनो दंमोन आरो दा बेखौनो जानोसै आरो आंहा दाना उखैला आरो हाथायाबो एसे खोसो खालामबाय थायोना जानो सुखुवा ओंखायनो बेखौ जानोसै आरो दा बे ना गोरान लाबोनानै ना गोरानदों ओंखाम जानोसै बाहाय फैदों बे थानो हालानो एकदम जानोसैनो ना गोरानखौ नुनानै एकदम फैखादों जि मोजां मोदोमदोंमोन ना दा आंबो बे जाबाय आंनि जुइसानो आंनि दिनिया बे आरो जागोन उनाव दा एसे जाना लानोसै आरो फार्स्टआव जानोसै दा उखैबाथाय बिदि थानो हाया आंथ' थानो हायो बे उखैबाथाय जि बुंबाय थायो माला मोनजागोन बिदि होननानै आरो आंथ' दिनै जेबो सङाखै आं लोगोखौ बुंदों आरो बिसोर संखायोना आं एसे बोरैबा मोनबाय थादों हाथायनि थाखाय नोंसोरो संदो बिदि होननानै आरो जिखिजाया
सानग्लासखौ लाबोनो बावबाय आरो एफा सानग्लास आं लागोन होननानै फुंनिफ्रायनो सानबाय थादों ओमफ्राय बिदिनो बावलायलांबाय आरो फैनाय टाइमावनो टेस्टि जादों लोगोफोर ना गोरान मोनजानाय खोथा ना बे ना गोराना मा बे गोलाव गोलावा करना नङा संख्रि बारा जानाय बायदि मोनदां बै माबानि ना लैथोनि ना ना आरो एरैबाबो लोगोफ्रा एसे संख्रि बारा जायो लैथोनि नाया एसे संख्रि गोबाब जाखायो दा लोगोफोर दिनैनि बेखौनो जानानै आंबो दिनैखौ फोजोबनोसै आरो बेबो आरो उनाव जागोन दा ओरैनो खुरैसो जाबाय दा लोगोफोर दिनैनि भ्लगखौ बारा गोलाव खालामलिया आसा खालामो नोंथांमोना जोंनि दिनैनि भ्लगखौ नायना मोजां मोनदों नेक्स्ट भिडिअखौ नायबानो मोनखागोन आरो जोङो बहा थाङा फाइनालि बहा मोनहैयो बेनोसै आरो अब्ला दिनैनि थाखाय एसेनोसै लोगोफोर नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जोंनि नेक्स्ट भिडिअ गाबोन आरो बाय बाय